दिनैनि खन्थाइनि मुं हांमा। खन्थाइखौ सुजुदों आरो दैथायहरदों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि गामिनिफ्राय दिप्ति नार्जारि। खन्थाइखौ आवरायगोन अनजालि स्वर्गियारि। फैदो बिदिब्ला बिथांनि दैथायहरनाय खन्थाइखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। हांमा। सिमां सुजुदोंमोन आं नोंखौ लाना, नाथाय अबेनिफ्रायबा बार दुंखाव फैनानै जोंनि मोजां मोनलायनायखौ थेर बेथेर खालामलांबाय। सानाखैमोन आं जों सानैनि गेजेराव जेंना फैगोन होनना। नाथाय सोर मा बुजिनो बियो इसोरनि माया गेलेनाय। जेब्ला नों गाबोमोन अब्ला आं नोंनि मोदैखौ हुगारोमोन। जेब्ला नों खैफोदाव गोग्लैयो अब्ला आं नोंखौ रैखा खालामोमोन। जेब्ला नों खुसिजों मिनियो अब्ला आंबो नोंजों लोगोसे मिनिफायोमोन। बे समखौ दाबो गोसोखाङो आं, नाथाय नों गोसोखाङोना खाङा? दा सान नों आं जे नोंखौ बावगारलांबाय। गोसोआव फैबाय थायो दाबो सान हर जानाय लोंनाय सुख गैया। नाथाय नों आंखौ खनसेबो गोसोखाङा नामा? दाबो गोसोखाङो नोंनि गाबनाय मिनिनाय, नोंनि बोराबनायखौ। दाबो आंनि बिखा बिख्लो गोसो गोरबोखौ खामग्लि होफैयो। नाथाय सोर बुजिनो, सोरनो फोरमायनो आंदि नोंखौ दासिमबो बावगारलांनो हायाखै। नाजायो बावगारनो, नाथाय जेसेनो बावगारनो नाजायो एसेसो बांसिनसो गोसोआव गोग्लैबोयो।